गोदान पेन्सन खान्थि एबा एनपिएस को बोखारनानै गोजाम पेन्सन खान्थिखौनो लाखिफिननांगौनि दाबिजों दिनै दुलाराय आसाम नाङै खामानि मावै सोमावसारनाय हाबाफारि लादों। बेबायदिनो दिनै सिमला आनसलिक एनपिएस कमिटियाबो गोदान पेन्सन खान्थिखौ बोखारनानै गोजाम पेन्सन खान्थि एबा अपिएस को लाबोफिननांगौनि गोख्रों दाबि दैखांदों। बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय फरायसालिनि लांगोनायाव कख्लाबारि जौसिन फरायसालिनि आरो कख्लाबारि हिनजावसा गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफोरा बे दाबिखौ लानानै गोख्रों सोमावसारदों। सोमावसारनायनि गेजेरजों गोदान पेन्सन खान्थिखौ बोखारनानै गोजाम पेन्सन खान्थिखौ लाखिफिननांगौ होननानै सरकारनिसिम दाबि खालामदों। कख्लाबारि जौसिन फरायसालि आरो कख्लाबारि हिनजावसा गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा जथायै दिनै खुद्रिसारनाय हाबाफारिनि गेजेरजों दाबिखौ लानानै सरकारनिसिम मा फोरमायदों फै मिथिना लानि। जोङो दिनै 10 फेब्रुवारि 2023 दुलाराय आसाम नाङैनो गोदान पेन्सन स्किमनि आन्दाराव साख्रि मावनाय जोंनि गौथुमा दिनै कर्म बिरति खालामदों। जोङो दिनैनि दिनाव जोंनि डिउटिनिफ्राय जोङो मावनांगौ हाबानिफ्राय जोङो गोजानाव थादों। मानोना जोंहा गोबाव समनिफ्रायनो जों दाबि खालामबोदों जे जोंनि साख्रिआवलाफोरा जायफोरानाखि एनपिएसनि आन्दाराव साख्रि मावदों दिनै रिटायार जानाय सुबुंफोरा जोबोद खम दं रिटायारमेन्ट मोनो, माने सोलिनो हाया। 1000 बा 1500 गाहामल' रिटायारमेन्ट सेलारि मोनो आरो दा बेफोर जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव जादों। दा ओंखायनो जोङो वान नेशन वान पेन्सन जानांगौ, जे बयनिबो पेन्सना माने अल्ड पेन्सन स्किमजोंनो जाजोबनांगौ, जों बेखौ स्ट्रंलि डिमान्ड खालामदों। जों दुलाराय आसाम नाङैनो दिनै जों सोमावसारदों। जोंनि नंगौ जोङो मानगोनां हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जोंनि आसामा जोबोद जौगाबाय। बिथांनि इनिशिएटिभआ माने खोब मोजां इनिशिएटिभ। मोनफ्रोमबो हाबायावनो बिथाङा खामानि मावनानै मोनफ्रोमबो बिथिङावनो मोनफ्रोमबो मिशनखौ बिथाङा साक्सेसफुल खालामदों। जोङो खोब वेलकाम खालामो। जों बिथांखौ जोंनि आसामनि सासे देरहासार जाफुंसार सिएम हिसाबै जोङो गण्यना खालामो, मानियो। आरो बे रोखोमैनो दस्रा हादोराव दस्रा रायजोआव जेरैबायदि अल्ड पेन्सन स्किमखौ लागु खालामदों, जोंनियावबो आसामावबो अल्ड पेन्सन स्किमखौ लागु खालामनानै जोंनि सिमांखौ जाफुंसार होनायखौ जोङो मानगोनां जोंनि सिएम बिथांखौ दिनैनि सोमावसारनायनि गेजेरजों गंग्लाय हांख्लायहरदों। नोंथांमोननि डिमान्डआ जाफुंसारोबा इयुन समाव माबायदि हाबाफारि लालांगोन? जोङो जोंनि डिमान्डआ जाफुंसारागौ मानि जोंनि सोमावसारनायखौ जोङो कन्टिनिउ खालामगोन। जोङो आयेननिबो राहा लागोन आरो मोनागौ मानि जोङो अरायसम सोमावसारबाय थागोन। मानोना जोंनि सायावसो आसाम सरकारा सोलियो, जोंनि हाबाजोंसो आसाम सरकारा सोलियो। मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआवनो जोंनि सुबुंफ्रानो माने बेकबन हिसाबै सिनस्रि हारा बायदि खामानि मावो। जुदि जोङो खामानिखौ सानसे बन्द खालामोबानो आसामा बा सरकारा जोबोद खहा जायो। ओंखायनो जोंनि खोथाखौ खोनासंनांगोन, जोंनि जिउखौबो साननांगोन, जोंनि न'खरखौबो सानहरनांगोन, जोंनि बिसि फिसानि खोथाखौ सानहरनांगोन। जोंनि गासैबो गोजोननि थाखाय जाहाथे सरकारा माबा मोनसे मोजां थांखि लायो आरो नैबे जोंनि माबाखौ नायबिजिरनायनि गेजेरजों बे अपिएसखौ लागु खालामनानै होयो, बेखौनो जों डिमान्ड खालामो। सদৌ অসম গভৰ্ণমেণ্ট এনপিএছ এমপ্লয়িজ এছ'চিয়েশ্যনৰ আজি যি 10 ফেব্ৰুৱাৰী তাৰিখে সদৌ অসম ভিত্তিত কৰ্মবিৰতি অনুষ্ঠানৰ অংশ হিচাপে আমি আজি বাক্সা জিলাৰ চিমলাত ককলাবাৰী উচ্চতৰ মাধ্যমিক বিদ্যালয় তথা ককলাবাৰী ছোৱালী হাইস্কুলৰ আমি সকলো এনপিএছ কৰ্মচাৰীয়ে আমি কৰ্মবিৰতি অনুষ্ঠান ৰূপায়ণ কৰিছোঁ। আমি 2005 চনৰ পিছত সংস্থাপন গ্ৰহণ কৰা এই এনপিএছ কৰ্মচাৰীসকলে আমি নিৰন্তৰভাৱে আন যিসকল অপিএছ পেঞ্চনৰ অধীনৰ কৰ্মচাৰী তেওঁলোকৰ নিচিনাকৈ সমানেই নিষ্ঠাবান আমি সেৱা আগবঢ়াই আহিছোঁ। কিন্তু চৰকাৰৰ কিছুমান হঠকাৰী সিদ্ধান্তৰ ফলত তেওঁলোকৰ আমাৰ প্ৰতি কোনো ধৰণৰ দায়িত্বজ্ঞানহীনতাৰ ফলত আজি আমাৰ ভৱিষ্যত অন্ধকাৰৰ ফালে গতি কৰিছে। আমি আশা কৰিছোঁ আমাৰ চৰকাৰে অতি সোনকালেই যেন আমাৰ বৰ্তমানৰ যি এনপিএছ ব্যৱস্থা তাৰ পৰিৱৰ্তে
পুৰণি যি পেঞ্চন নীতি অল্ড পেঞ্চন স্কিম এই অল্ড পেঞ্চন স্কিম যাতে তেওঁলোকে প্ৰৱৰ্তন কৰে আৰু আমাৰ এই যি নিষ্ঠাবান আমাৰ যি সেৱা এই সেৱাৰ প্ৰতি তেওঁলোকে যেন দায়বদ্ধতা তেওঁলোকে দেখুৱায়